गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि माखासे खौरांफोरा जाबाय। गेलेनाय बिथिङाव बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। आन्डार 19 साउथ एशियान फुटबल फेडारेसन एबा SAFF चेम्पियनशिप 2023 मायथाइनि गिबि गेलेनायाव बर'नि आंगो फिसा गोगोमसार गयारिया गावनि रोंगौथिगोनां गेलेनायजों हादरनि मुंखौ लाखिनो हादों। भारत आरो बांलादेशनि गेजेराव जानाय गिबि गेलेनायाव गिबिसिनै गल सोनो हानानै गोगोमसार गयारिया गावनि मुंजों लोगोसे हादरनि मुंखौ लाखिनो हादों। आन्डार 19 सेप 2023 नि गिबि गेलेनायाव भारतनि हान्जाया बांलादेशनि हान्जाखौ 3 गल सोनानै फेजेननो हादों। आन्डार 19 सेप चेम्पियनशिप 2023 नि गिबि गेलेनायाव भारतनि हान्जाया बांलादेशनि हान्जाखौ गिबिसिनै गोगोमसार गयारिया 35 मिनिटआव गल सोनो हायो आरो गासै 3 गलाव भारतनि हान्जाया देरहासार जायो। बे गेलेनाया नेपाल हादरनि काठमान्डुआव भारत आरो बांलादेशनि गेजेराव जादोंमोन। बर'नि सासे आगोमा फिसा अल इन्डिया साइकेल राइड खालामग्रा बाक्सा जिल्लानि राजिब बर'खौ इलाइट गेम्स फेडारेसन अफ इन्डियाआ आसामनि ब्रेन्ड एम्बेसाडर महरै थिसनबाय। बेयो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा रायजोआव जाख्ल'नाय गैयै खालामनो थाखाय गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों गोबां सरकारि मावफारियाफोरा हमजानो गोनां जादों। थिग बिब्दिनो रां जाख्ल'नायजों मोगा-मोगियाव हमजाबाय सासे सरकारि मावफारिया घुस एबा रां जाख्ल'नाय मोगा-मोगियाव हमजाबाय सासे ICDS प्रजेक्टनि खेरानिया रां जाख्ल'नायखौ हमग्रा CM भिजिलेन्सजों रङियायाव हमजाबाय। तामुलपुर नाग्रिजुलि ICDSनि खेरानि जयकिरमय बरुवाया अंगनबादिनि साख्रि होनायनि मुङाव घुस लादोंमोन। जयकिरमय बरुवाया फैगौ दिसेम्बर दाननि 1 अक्ट'निफ्राय आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुम्माखौ BTC एसेम्ब्लियाव खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि जथुम्माखौ गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफाद एसेम्ब्लिनि बायजोआव खुंफुंनाय जागोन। बैफोर गोनां बाथ्राखौ मिथिहोदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। बे गोजां बोथोरनि आसाम आयेन आफादनि जथुम्माया BTC एसेम्ब्लियाव 1 सप्तानि थाखाय जागोन होननानैबो मिथिहोदों। साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय जायखिजाया सरकारि साख्रिफोराव बार्थ सार्टिफिकेटआ जोबोरैनो गोनांथार जागोन होननानै मिरुनि नखर बिफाना मिथिहोदों। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय जायखिजाया सरकारि साख्रि आरो बेनि अनगायैबो आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, भटार कार्ड, मेरिज सार्टिफिकेट, पान कार्ड बायदिफोर आरो फरायसालियाव मुं थिसननायाव बार्थ सार्टिफिकेटआ जोबोद गोनांथार आरो बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला सरकारि साख्रि एबा जायखिजाया सार्टिफिकेटनि थाखाय जाथावना नङा एबा मोननो हाथावना नङा होननानै मिरु सरकारनि नखर बिफाना फोसावनानै होदों। लोगोसेनो हादरनि गासै नोगोरारिफोरा बे खाबुखौ एबा बे बार्थ सार्टिफिकेटनि थाखाय अनलाइननि गेजेरजों खालामनो हागोन होननानैबो फोसावना होदों। मख'नो गोनांदि सिगांनि समाव बार्थ सार्टिफिकेट गैयाब्लाबो आधार कार्ड, पान कार्ड बायदि सार्टिफिकेटखौ सरकारि मावख'फोराव थांनानै बानायनो हायोमोन। नाथाय फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय बार्थ सार्टिफिकेटखौ जायखिजाया सरकारि साख्रिनि थाखाय जोबोरैनो गोनांथार होननानै बे बाथ्राखौ फोसावना होदों मिरु नखर बिफाना। लक सभायाव नाजावजाबाय आइजोफोरनि थिखानाय खथानि बिलआ गोबाव सम फ्राय 8 घन्टासो दान्थे-बिदान्थे जानायनि उनाव लक सभायाव नाजावजाबाय वमेन्स रिजार्भेसन बिलआ। बे वमेन्स रिजार्भेसन बिलनि दान्थे-बिदान्थेयाव गासै सा 60 पार्लियामेन्टनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। आइजोफोरनि थिखानाय खथानि बिलआ गनायथि जानो थाखाय गासै 308 भटनि गोनांथि दंमोन आरो बे बिलनि मददाव गासै 454 भट मोननो हादोंमोन। गुबुन फारसेथिं बिलनि हेंथायै गासै 2ल' भट होदोंमोन। मख'नो गोनांदि वमेन्स रिजार्भेसननि सायाव वमेन्स पावार बिलखौ थांनाय 19 सेप्तेम्बर खालि लक सभायाव मिरुनि आयेन मन्थ्रि अर्जुन राम मेघवालआ दैखांदोंमोन। बेनि उनावनो बे बिलआ रायजो सभायाव नाजावजादों। वमेन्स रिजार्भेसन बिलनि बायदिब्ला लक सभा, रायजो सभाजों लोगोसे दिल्ली आरो पुडुचेरीनि बिधान सभायाव आइजोफोरनो 33% खथा एबा रिजार्भेसन होनाय जागोन। नाथाय थांनाय 2008 मायथाइयाव रायजो सभायाव आइजोफोरनि रिजार्भेसन बिलआ सावरायजादोंमोनब्लाबो बे बिलखौ लक सभायाव लाबोनाय जायाखैमोन। आसामनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों बे गोजोनथाव खौरांखौ। रायजो सरकारा आसामनि लाइमोनफोरनो गावारि गसंथानो हानायनि थाखाय बेखेवनो थांखि लादों मोनसे गोदान आसनि। आसामनि गासै 2 लाख लाइमोनफोरा रायजो सरकारनिफ्राय मोननो हागोन साफायाव 2 लाख रांनि अनसुंथाइ। मख'नो गोनांदि मुख्य मन्थ्रि आत्मनिर्भर असमनि जोहै रायजोनि गासै 2 लाख लाइमोनफोरा बे खाबुखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। लोगोसेनो बे आसनिनि रेजिस्ट्रेसनआ फैगौ सेप्तेम्बरनि 23 एबा 24 अक्ट'निफ्राय जागायगोन होननानै मिथिहोदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गोनां बाथ्राफोरखौ
गोदान दिल्लीयाव थानाय आसाम हाउसनि कनफारेन्स हलनिफ्राय चिफ सेक्रेटारि आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों खुंनाय मोनसे भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों फोसावनानै होदों। गुबुननि खैसाराव गोलैना सा 20 सुबुंफोरा गुबुन रायजोआव नांथाना दं। सांग्रां जानाया गोनां। गुबुननि खैसाराव एबा गुबुननि गोदै बाथ्राखौ लानानै नोंथांमोना गुबुन जायगायाव थांनो नाङा। मानोना बेबायदि जाथाया जादों मोजां बाथ्रा बुंनानै गुबुन रायजोआव खामानि होगोन होननानै लानानै थांदोंमोन सा 20 आसामनि लाइमोनफोरखौ आरो जाय खामानि मावनो लांग्रा बियो दा खारखोमाना दं होननानै मिथिनो मोन्दों। राहा गोथे जानानै गावसोरखौ लायनो खावलायहरदों आसाम सरकारखौ। आसामनि माखासे बेखार थानाय लाइमोनफोरखौ बिनुद पेगु मुंनि सासे सुबुङा अन्ध्र प्रदेशसिम लानानै थांदोंमोन। नाथाय बिनुद पेगु मुंनि सुबुङा आगोलाव रां लानानै खारदों होननानै फोरमायदों राहा गोथे जानाय सुबुंफोरा। बे दुथां बिनुद पेगुआ धेमाजि गगामुगनि होननानै मिथिहोदों। रायजोनि लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। साफ्रोमबो आबादारिफ्रा लानो हासिगोन केसिसिनि सुबिदाखौ आरो बे सुबिदाखौ नोंथांमोना फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय मोननो हासिगोन। नोंथांमोना 31 अक्ट'बरनि सिगां एप्लाइ खालामना लानांगोन। अनलाइन आरो अफलाइन मोन्नैनिबो गेजेरजों किसान क्रेडिट कार्डखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा गुबुननि हाखौ आदि थिखा आबाद मावब्लाबो केसिसिनि सुबिदाखौ मोननो हागोन। हा बायनाय, ट्रेक्टर बायनाय, मोसौ बायनाय बायदि बायदिफोरावबो नोंथाङा बे सुबिदाखौ किसान क्रेडिट कार्डनि गेजेरजों मोननो हागोन होननानै आसाम सरकारा मिथिहोदों। केसिसिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना नायनानै लानो हागोन। रायजोआव माखासे फरायसालिफोरनि थाखाय गाज्रि खौरां। रायजोआव फिन दाजाबदेरगोन गं 11,000 फरायसालि। जायफोर फरायसालियाव सा 30निबो खम फरायसा थानाय फरायसालिफोरखौ गुबुन फरायसालिफोरजों दाजाबदेरगोन। रायजोआव सा 30निबो खम फरायसा थानाय फरायसालिफोरा गासै गं 11,272। खम फरायसा थानाय फरायसालि दाजाबदेरनाय थांखिखौ रायजोनि सोलोंथाइ बिफाना लादों होननानै मिथिहोदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।